सोर मिथिनो सोरनि जिउआ बबे लामाजों दैदेनलांजागोन। बियो थारैनो सैथो जे सोरबाया बारलांनाय समफोरखौ लानानै आरो सोरबा इयुननि समफोरखौ लानानै रेबगननि मोदैजों जिउनि जाफुंसार जारिमिनखौ रनसायदों आरो सोरबाया बुंस' हायै जिउनि सुखु दुखुखौ हांखो बोदलानानै दुखुनि लिरथायखौ रेजें खालामनो नाजादों। जेरै बोथोराबो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोगासिनो दं। ट्रेना मानो दाबो सफैयाखै? औ, टाइमावथ' बेनोमोन। मोनसे खामानि माव, नों बेयावनो दसे थाथ', आं ट्रेनखौ इनकाउन्ट खालामना फैनि। जागोन दे। आब', आंनो एसे रां हरनाय। मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजायाखै आङो। आरो दिनैबो लेट। सानफ्रामबो लेट खालामबाय थायो। र' फैथोंल' बियो। रायलाय बिजों। Sorry. Chocolate. Chocolate. मा जाखो? आरे आंनि सिगां बेबायदि जकिं खालामनाङा ना। नोंनोथ' मिथिखागौ आं नोंनि दुखु नायनो हाया होननानै। अके बाबा, आं दिनैनिफ्राय बिदि खालामथारला। आरो आं माब्लाबा बेफोरबायदि जामारथारोब्ला? सिरिथा नों, जेबो जाया नों। आरो जामारोब्लाबो आं नोंनि सिगां जाग्रोगोन। हाय, एफा अननाय। माबा सन्देह दं? गैया, जेबो सन्देह गैया। थुदो थांसै। मा खालामदों आंनि आइ सना? नै आइ जुलि, नोंनि नोमादैया माखासे सेंग्राफोरनि फट' हरदों। नों नायना ला। बिनि गेजेराव सोरखौ फसंजायो आंखौ बुंबानो जाबाय। बाट मानो बाबा? आरे फिसा, नोंनि जुलिनि थाखाय। बाबा, आं बिरखांजोंसो हाबा जानो गोसो। व्हाट? सोर बिरखां? बाबा, जों सानैजों मोजां मोनलायो। फिसा, बेफोरबायदि मोजां मोननाय गोसोथोनायफोरा ना फिल्मफोरनि बाथ्रासो। बिसोरबायदि सेंग्राफोरा खालि सिख्लाफोरखौ इउसल' खालामनो रोंगौ। बिसोर सेंग्राफोरखौ मोजाङै मिथिखायो आं। हाबाखौथ' माब्लाबाबो लानो हाया। नाथाय बाबा, बिरखाङा बेबायदि मानसि नङा। जाबाय सिरथा, आं जा बुंबायानो। आरो आंनो साननानै बुंबानो जाबाय। बिसोरनि गेजेराव सोरखौ नांगौ आंनो बुंबानो जाबाय। आं मा खालामबावनांगौ दे दा? बाबा, बाबायाथ' मानिखाला।
आं बिरखांखौनो लोगो हमहैनांसिगोन। नाय जुलि, नों जा बुंदों बे मोजां जानाय नङा। बे खामानिजों नोंनि आफायाबो दुखु मोनगोन आरो जोंनि फेमिलियाबो गाज्रि मोनगोन। आंबो बुजिदों, बाट जोंहा बाबाया बेखौ मानिनाय नङा। थुना जों हाबा खालामहैदोनि, अब्लानो बाबाया गनायखानांगोन। आरो आं बिसोरनो देखायनो सानदों जोंनि मोजां मोनलायनायखौ सैथो होननानै। बेफोरबायदि खारखुमानानै हाबा जानाया माब्लाबाबो सैथो मोजां मोनलायनाय जाया जुलि। अके, अब्ला बाबा बुंनायानो सैथोमार। आजिखालिनि सेंग्राफोरा मोजां मोनलायनायनि बाथ्राल' सावरायनो रोंगौ, नाथाय बेखौ माब्लाबाबो जाफुंहोनो हाया। दे बिदिब्ला बाय, जागोन। आं गुबुनजों जुलि जागोन। रथ' जुलि, आं गनायबाय। आरो खोनासं, गासिबो सेंग्राया एखे जाया। सरि बाबा, सरि। आरो आं गासैखौबो रेडि खालामजोबखाबाय। आरो लेट दा खालामखा। बाय बाय। I love you. बाय बाय, I love you too। आरो नों माबोरै मिन्थिनाय आं दि गनायगोन? आं मिथिखायो जोंनि मोजां मोनलायनाया सैथो होननानै। जाखो? आंनि फनखौ मानो हमदिया बियो? सानासो सानजौलायलांबाय, दाबो मोनफैयाना। ना अब्ला बाबा बुंनाय बाथ्राया नङाबाथ' दाहालागै मोनफैनांसिगौमोन। नंमारगौ, बियो आंखौ थगायमारबाय। नङाबा दाहालागै मोनफैसिगौमोन बियो। जुलि, मोनहैनाय नंला। अ जाबा बुं, मामोन? फंबाय, सालाखौ आथिं बुफाय बिनि आथिंखौ, मिन्थिबायना? जागोन, नों रांखौल' थिक खालामना दोन। माबायदि टाइम फैयो? होसिनांगौ।
आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मोनलायो नाथाय सिख्लानि बिमा बिफाया सेंग्राखौ बुयो नुबाय सिगाङावनो बुंखादोंमोन ना नों बहाथो खोनासंखो आंनि खोथाखौ दाबो जेबो जायाखै गनाय आंनि खोथाखौ आरो बावगारदो बै सेंग्राखौ जुलिया गावनो बुंदोंमोन नाथाय दिनै मानो आंखौ गारनानै गुबुनजों थांनो राजि जाखो बेलाय एफा थगायसुलि गोसो गावनो बुंदोंमोन आंनि दुखु नायनो हाया होननानै दा बे बिनानावा आंनि दुखुखौ नुबाबो सहायनो हानाय नङा आंनि जिउआ खोमसि जिउ जालांनो हमबाय आदा ओइ बिनानाव जोंनि संसारा बिदिनो बारलांसिगोन आगै नों दुखु दाजा नों दुखु दाला आगै आदा नों गैयाबा आं गोसो नायगोन बिनानाव नों बेफोरखौ टेनसन लाबाय थानो नाङा बिनानाव नोंनि जुलिनि समा खाथिसै नों बेफोरखौ टेनसन लाबाय थानो नाङा बिनानाव आं दं नोंनि जुलिखौ गाजा गोमजा खालामगोन बिनानाव नों बेफोरखौ टेनसन लाबाय थानाङा बिनानाव थां उन्दुहैदो थां आं थागोन आं हारसिं थागोन जेबो जायाखै बिनानाव आं मोजाङैनो दं आं मोजाङैनो दं आं मोजाङैनो दं आदा आं सिगाङावनो मिन्थिखादोंमोन जुलि बाजिखौ बिदि जागोन होननानै बिनानाव नों बेफोरखौ खर' साबाय थानो नाङा थां उन्दुहैदो थां नों उन्दुहैदो थां आदा आं नोंखौ खोना उन्दुया थां थां नों थां उन्दुहैदो थां बिनानाव आं नोंखौ बिमा बिफा गैयिनिफ्रायनो नोंखौ आं आलो गोजोन खांनानै गेदेर गोलाव खालामबोदोंमोन नाथाय बे आखाइजों आं दिनै नों होखारबाय बिनानाव बिनानाव
जुलि जोंनि ट्रेना दिनै प्लेटफर्मावसो बेखौ लाना माबा मोनसे जाना लाहै फै जुलि बेबायदिनो सुबुङा मोनसे नङा मोनसे जाथाय जायो थिग बेफोरबायदिनो आंहाबो जिउआव बेफोरबायदि जारिमिन जादोंमोन आं सानदों मोनसे जादों मोनसे गसायाबो जोंनि खाफालखौसो बेफोरबायदि लिरना हरबायना मेगन थासेयावबो आं खोमसि खोमसि नुदोंमोन जेब्ला बियो आंनि फारसे फिन गिदिंनानै आंनि बिखायाव गोबादोंमोन अब्ला आं सानदोंमोन आंजों फिन फैफिनबाय होननानै नाथाय बहाथो उल्था आं सानदोंमोन मानसिफोरा बुंनाय हिसाबै ना गोरानाबो बिदै दैयो होननानै नाथाय गैया जाय मानसिनाव खाफालाव लिरनाय दं अब्लासो जायो बेफोर खाफालाव लिरनायानो गैयाब्ला हास्थायनानै बहा मोननो